নাই আওয়ান সুমুং তুই जों মাটাও হজাক जों बराय सुनाय माटा फाया जों केबना हायमो सानाय जों माटा फाया जों जतरा हामजागौ जिन महाराज बा हामजागौ जों केबनि मुङै हायमो सानाय बै फाया कक काहाम कक गुबै सावि जों कक माफिर काहते भुकसं और तिनि चिनजि कैंडिडेट सिनियर लीडर जों जतन कपाल काहाम जों जेना खलाव जे क्लाइने जतन कपाल काहामनि वानसुगौ ओ ताखौ अखरा हाय बरनो जों कैंडिडेट मानखा जों जेसका पानो 6 तारिखो लामाते और परेले कुनु करे बुइ केबे फाइ साफायनाय साफायथों yang दै दादि yang दिखाय रहदि येसि बासे बुदनाय खुंजु बाया खोनादि बुजि सामानि ताम साफाय याव येसि गाके तिनि अरात मारिवो बुट रुबुइ 6 तारिखो जेसका पासिन कैंडिडेट दाखोग्रा आनि आंकेल जगदीश देवर मानो कप्लाय मा खायनाय जों कप्लाय खायनाय जे खायनाय bo keplaing kemana ciri mahrat bo keplaing kha awan sunglo se जों बखरं तनै जों 6 तारिख बुधबार लायनाय जों लुको केबो जागावो चिना हर थांदि स्वामी विवेकानंद मात आव ताम तमनि आस्तबल राजबारि पुसांगो कनै बरनो स्टेज सुरिरि उखा जे बरो जिन तिफ्रांखौ लाइबुङाव कुनु सामु हुमु करे उमाकान्त स्कुल बुसकांगो ते खरसन स्टेजु आबो तांगियो आबो मन कारंखा जों तिफ्रासन बुजिया थानजाइया आबागै बुइनि बरौ थाने प्रशासन सगैजा बुइनि बरफ जिनि तिफ्राजों चालुगै दङ जों आबा मोथांनाय जों 2021 एडिसिव फुला मरा जों सीएम सानामनाय आबोनि आबा जों 2023 जिन महाराज जों चिफ मिनिस्टार सानामनाय तानि माके जिनि ताइ थांना लामा करिखा जों थंजामोन जों सफैगा ताखुते बुकसं जों ताइ थंजना लामा ताइ जों थांनि जुगलिया लामा अराय फरायना करै जे नासिमुं कायसा थानजा जिन बबा ग्राव जों कप्लाय मा खायनाय ताइ 6 तारिखो जिनि कैंडिडेट ताखौ अखरा जगदीश देवबर्मा आंकेल गोबां बुथ रुवै कप्लाय खायै 10 तारिखो गणना मा जागावो खुमाला कटमा काने मोनै लायै जों बिजय मिছিল खायनाय 10 तारिखो आज सबाय नायसिगै जों 6 तारिखो जों बुथ मारनाय हामबाय बक कमिटि सानाय दंखौ तिफ्रासद फाइलक थों बुमा गायलक थों आइन पिडि तिफ्रामो थाइलक थों हामबाय